जुदा जुदा गेलेगोन होननाय लोगो नोंथांमोनाबो जयनिं हाबाफारि लादों मा बुंनो ना दाथ' बे ओरैनो सावरायनायाव जाबाय थादों जयनिं गेलेगोन ना गेलेया दाखालि CM सारा मोनसे खोथा बुंदों जे जायगायाव जोङो केन्डिडेट होआ बे जायगायाव इन्डिए हिसाबै जोङो माने समर्थन खालामगोन बे खोथाखौ बुंदों नाथाय दिनैसिमबो बुंनायाथ' नोंदों आलादा आलादा गेलेगोन बयबोथ' गावबा देरहानाय सार्थआवथ' नों खामानिखौथ' मावना लानांगोन नङा होमबा दा बिदिनो दिनैबो राहुल बिथाङा गावनो जयनिं खालामबाय मोजां मोनदों आङो जमदुवाराव हयथ' जोंहा BJP निबो केन्डिडेट दंमोन बिथाङा दा UPL आव थांफिनबाय जायखिजाया दा बेनि सोलाय जोंहा दा गोदान केन्डिडेट हिसाबै ओंखारदों दा बिथाङा मोजां खामानि मावदों दिनैहाय 250निबो बारा दिनैहाय बेयाव जयनिं जाबाय आरो जानायाबो जानला मोनला मानसि नङा माने एसे मोजां पार्टिनि नेता सेक्रेटारि दं मनन दं मोजां आरोखि मा दोलोनि जयेन जादों दोलोखौथ' आं बुंजोबनो हाला थारमाने दोलोआ गुबुन दोलोनि दंबाव मोनफ्रोमबो जाथिनि दलनिफ्रायनो दङ 250 गासिबो हारसा बर'बो जयनिं जादों गुबुन दोलोनि बिसोर गासिबो हारसिं गेलेयोबा बेसेबांसो मासि मोननायनि जोङो दा जोंना आसामनि CM सार बुंनाय बादिब्ला बारा गेलेनाय नङा होनदों 40थायाव 40ता होआथ' जेनेबा थांनाय बोसोराव थांनाय बे 2020 आव 25ता होदोंमोन दा हयथ' बिनि मोनसे मोननै बारा होनो हागौ नङाबा बिदि थाबसिननो हागौ डिस्ट्रिक्ट देरहानाया खाथां खिन्थु CM सारा मोनसे खोथा बुंदों जोङो देरहाब्लाबो जोङो लकेल पार्टिखौनो लानानै सरकार दागोन बे खोथाखौ नोंसोरबो खोनाखाबाय जानांगौ मिडियायाव जों देरहानाया देरहाखायो जथेस्थ' गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फरायसाफोरनो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि UN एकाडेमिया रुनिकाटानि UN एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय UN एकाडेमिया देग्लायनिफ्राय HS फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा HS फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि UN एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9106177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।